लोगोफोर बियो जादों नै बोरमा आथिं दा आं बेखौ कुकाराव एवगासिनो दङ दा बेखौ बेबायदिनो मोजां एवनानै लागोन आरो बेबायदिनो दसे गोबाव एवै एवै जेब्ला एवनाया एसे जायो अब्ला बेवहाय हालदै संख्रि बानलु आङो एड खालामबाय आरो बेखौ गोबाव बेबायदिनो फ्राम फ्राम एवबावगोन बिनि उनाव जेब्ला एवै एवै बोरमा आथिङा जेब्ला फ्राम फ्राम जायो अब्ला आङो नै बेवहाय दै होबाय आरो बेखौ दै होनानै बेखौ कुकारखौ माने खोबनानै सिटिमारि होसिगोन आरो आङो बेवहाय जाखिनि मस्ला मस्लि नांगौ सामब्राम गुफुर बेफोरखौबो सिगाङावनो होनानै लाबाय एवनाय समावनो दायो आङो दै होबाय आरो दै होखांनायनि उनाव कुकारखौ दाखिनि खोबनानै बेखौ 8 बारसो सिटिमारि होनोसै आङो नै दायो 8 बार 9 बारसो सिटिमारि खांनानै दै एसे दंबावो बेखौ बेबायदिनो बोखारनानै एवनानै बेखौ फोरानबावनाय जागोन नै दायो आंना बोरमा आथिङा जानो थाखाय रेडि जाबाय माने मोनबाय आरो नोंथांमोना नायदो माबायदि नुदों